बेसे मनो थांग्राफोरानो ओंखारनायानो गद गैला। खारजाव थांनो नागिरदोंमोन जोङो। लाया दाबायदि दिनाव। खारजाव थांनो नागिरदों। लोगोफोर। टेबुल गिदिर गिदिर गैया। माबायाव। खारजा मामोनलै? जानाय लोंनाय। खारजाव थांनो नागिरदों जों बिलपारा, बिलपारा ना बिलपारानि खारजा। देरखानायखौनो लाबावाखै आरो थेब्ले ब्लेब। रावबोआनो ओंखारनायानो गद गैया, जोंहासो सिगां सिगां ओंखारग्रोबाय आरो। ओइ राबन नोंजों। मिथियालाय मा जाखो जोंना। लोगो लोगोनो गारिखौ खोनाबानो। ओंखारग्राया थांमोनाबो बिदिब्ला जोंजों लोगोसे नायफालांदो। नै मोनबाय दा ओंखारनायनि फाला हर गाबज्रिजागोन अबा मोनबाय नै दा लारि लरि ओंखारजोब्बाय मनाय लाबबाय मोनबाय दा लोगोनो जोंखौ। नै लोगोफोर जों दा मोननोसै नै आगबाराय फैलायदो जोंखौ थारदै बिथाङा। नै साहा मोनलोङाबा जिबनानो जाया नै ना साहा लोंनायखौल' मिथिगौ, साहा लोंगासिनो दा खारजाव मोनफैनानै साहा लोंगासिनो मानसिफोरा। हा लागोन मोनफैना साहा मोनजाथ'वाखैनो लोगोफोर ओंखामखौ नै दाबो बेरायनांसै जों दा। जायगाफ्रा नै गामिफ्रा बेरायनोसै जोंबो दसे लामा लामा लोगोफोर। मानसि एसे खर' मोजां जानाय रखम गारि गाखोना अट'खौनो गाखोनाया जाहैबाय जोङो। ओमफ्राय मानसि भिर नालाय थाबाय थानो बाबाय, ओमफ्राय नै बेरायनो फैबाय जों दा। बेरायनो फैबाय लामाखि जायगाफोरा नै फिरफिला अट' नै सोर सोरनाव मा मोनजायो मा मोनलोङो एसे बेरायना लाहैनोसै जों। बेरायनायानो बेरायनाय जोंना फोथार बारि बारि नैखिजा लांदां सिदां नैखिजाबो नै जायगाफ्रा नै बिथानि थालिर गायदों बार बारसोगारदों बार खोलो खोलो। माया? फैथो आन्दाया नुखादोयो फिथोर थोरथार लामायानो नै। आइया जोंहानिथिं फैदों, इयावलाय फैयाखै। फैदोंना फैयाखैबा? बोरमा नागिरनो फैलायबाय लोगोफोरजों। बोरमायानो जा खस्थ' खालामो आरोना, बेसेबांबा गोजान गोजानाव खारना थाहैयो बोरमा खासिया। बारिसिं बारिसिं फोथार बारि बारि सान्दुं गोसायावनो फैबाय जोङो लोगोफोर। जि गोसा सान्दुंआबो, होमबाबो उफाय गैया आरोना, नागिरनो फैबाय बोरमाखौ खासिखौ गोमाजानो गिना फैनो दिबाय आरो जों। जथ'लायबाय आं मेंनानै सान्दुं गोसाजों माजों। बोरमासो नागिरनो फैफिननांबाय। खारबायदे दासो लख' लख'। नै बिथाङा सोरला खारना थाफैबाय थायो गोजान गोजानाव। आइ मानो फैबाय थायो नोङो? होम होम बैमानि फिसाला खारबोबाय थायो। एफा गोजान लामाय न'आ बेसेबा गोजान आलासि जागासे फैनानै थाफैयो आरोना, जि दुस्थ' एगारनोनो हाया। नै बोरमा गारि खोर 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 बोरमा गारि खोर। इसको कहीं देखा है। बोरमा गारि लोगोफोरनि। चेहरा जाना पहचाना लग रहा है।